रनजन दैमारिया बर'नि सासे नेता सोरबा मानियो सोरबा मानिया बे आलादा खोथा किन्तु रनजन दैमारिया बर'नि सासे नेता बेखौ जों बयबो मानियो मानिनांगोन मानिनाया मोजां दा बे नेताया जेल जादों बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन लुबैदोंमोन किन्तु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों जोङो बर' हारिया जयैनो नों जिखि पार्टियाव थाया मानो नों जिखि मावा मानो जयैनो बयबो अपिनियन क्रिएट खालामनांगौ जे रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ आरो बे खेत्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो एनडिएफबि कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि नोङो नेता जानो हागौ नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ सोरबा राजनिति दलाव दङ जानो हागौ सोरबा राजनिति दलाव हाबाखैबो जानो हागो बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005007 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।